Nè, dakhalnya bang nanti udah itu dakhalnya kopi yang tak kenal dah nak dakhalnya udah kopi kata mas tuh Aku leh, laudum ni mau ke volume ke siapa mana? Laudum ni volume ke kong kana benda. Kenapa? siapa lah Kenapa? es komedi mezang hai es komedi ki khabar bhat khaise na nai hello good evening Jabon lui deh welcome to live chat nè mande Nelson Busmutari hello आब' ओंखाम जाखांबाय नामा औ जाखांबाय आगै नोंसालाय जाखांबाय जाखाङाखै मिस्टार एलन बर' गुड इभिनिं आब' गुड इभिनिं मिस्टार एलन मा खबर ओंखाम जाखांबायना जाखाङाखै ओंखाम जाखांना गय जाबाय दं आं आंना बेटारिया माबा जाबाय ड्रेन जाबाय मिस्टार एलन मोजां आब' मा ओंख्रिमोन सानसुआव जोंहा ओंख्रिया जोगोनारजों ना ओमफ्राय दाउ मा होनो बेखौ दाउ लिभार चिकेन लिभार फ्राय नोंसालाय मा ओंख्रि लिभार क्रिसेव तुम कैसे है और तुम्हारा बाल कैसे है मेरा बाल भी अच्छे है और मैं भी अच्छी हूँ तुम कैसे हो क्रिसी मिस्टार एलन जोंहा दाउदै एवनायसो दालि एवनायसो आरो दालि क्रिसेव में तो अच्छा है ठीक है बढ़िया बढ़िया मिथाइखौनो मोनजाबाय थायोना नालागे बाहाने दाव क्या भाई बात नेट भी क्रिस्टियन मुझे तुम्हारा बाल लाइक है थैंक यू लाइक करने के लिए बाल को भी लाइक मत सिर्फ बाल को लाइक मत करो मेरे लाइव चैनल लाइक कर दो अभी लाइव वीडियो को भी लाइक कर दो मा हामादे दायो साजुफोर दुकान खुलियाखै दायो थांनो हागोन बाबादो जाथारालै क्रिसेव सरि मिस्टार एलन आब' आंनिखौबो सम मोनबा नायदे औ नायगोन आगै मैया नायदोंमोन सम ओमफ्राय दिनै गोदान होनायखौ नायनो मोनाखै आरो ना दायोहाय नायगोन नार्जारि जय क्रिएसन मा ओंख्रि जाखो जोंहा जोगोनारजों ना ओमफ्राय चिकेन आमायथु बिखा एवनायमोन हो তুই দেখাবা নোৱাৰ নেকি অলপমান চলি আছে দেখা নিলে
Abul Vlogs nice होनहरदों thank you Abul Vlogs thank you so much आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय Mr. Elon thank you आब' नायनायनि थाखाय जेबो नङा welcome सुनानै जा बड'लेण्ड आइजो आब' मा खालामदों औ आगै थेंक इउ स माच आंनि लाइभआव फैनायनि थाखाय आङो दायो दंथ'यो दसे ओंखाम जाखांनानै दसे जिरायनायलाय लाइभआव दसे फैबाय मा ओंख्रि जाखो आगै मिस्टार एलन आब' आं ओंखारथ'नै दे टिउसन दङ 3टायाव औ दे आगै जेबो नङा थेंक इउ आरोना आगै दसे समब्लाबो फैबाय बिट्टु ब्रह्म हेल' आब' होनदों हाय बिट्टु ब्रह्म मा ओंख्रि जाखो रिना बसुमतारी हाय होनदों हाय रिना बसुमतारी वेलकाम माय लाइभ स्ट्रिम ओमफ्राय मा ओंख्रि जाखो बिट्टु ब्रह्म ओंख्रि जोगोनारसो आब' औ जोंहाबो जोगोनारानोमोन आरोना रिना बसुमतारी रसमासोमोन ओंख्रिया अ रसमा बिट्टु ब्रह्म दासो आं फाइनेल होना फैनांगौ औ जोंहा मेट्रिक लिरदों जानांगौ आरोना बिट्टु ब्रह्म आगैया ओमफ्राय माबोरै जाखो आगै परिखाया जोब्बाय नामा परिखाया खैदिन दंबावो आरो माबा होनदों गोमबोर सिं नार्जारि सापर्ट खालामदो लोगोफोर आंबो खालामगोन नामा दा गोमबोर सिं नार्जारि फैबाय मा ओंख्रि जाखो आगै गोमबोर सिं नोंनि जायगायाव दोनहर दानो नागिरदों बिट्टु ब्रह्म जोबाखै सनिबाराव सो जोबगोन आब' अ जों सनिबाराव जोबजोबगोन आरोना रिना बसुमतारी लाइक दान थेंक इउ स माच रिना बसुमतारी लाइक होनायनि थाखाय गोमबोर सिं नार्जारि अमा आलु दालि जहलसोमोन औ अमा बेदर आलु ओमफ्राय दालि आरोना गोथाव बिट्टु ब्रह्म माबो होनदों নাই দেখুৱা इदिया गोदै जाखायो गोथां खथासे हरदो थयो रिना बसुमतारी गोमबोर सिं हाय होनदों जोंहा रिना बसुमतारिया गोमबोर सिं नार्जारि बिट्टु लोगो जादों आंजों होनना बुंहरदों स्टेला नार्जारि हाय लाइक दाइन होनदों थेंक इउ स माच स्टेला नार्जारि लाइक होनायनि थाखाय
नेट प्रब्लेम नामा होनहरदों औ आंना नेटआ प्रब्लेम दंना आं थांथ'नोसै दे दुगैनो औ दे जेबो नङा स्टेला नार्जारि थेंक इउ स' माच नों थाबासो जागोन ना गोमबोर सिं नार्जारि रिना हाय होनहरदों रिना अन होनहरदों सोदोमस्रि बसुमतारी हाय होनहरदों हाय सोदोमस्रि बसुमतारी मा खबर मा ओंख्रि जाखो रिना बसुमतारी फुल वाच खालामना कमेन्ट जोंहा रिना बसुमतारी फुल वाच खालामना कमेन्ट हरनो थिनहरदों गोमबोर सिं नार्जारि रिना लोगो जादों होनना बुंहरदों खोरोम ब्लग हेलौ आनै होनहरदों हाय खोरोम भागिनसो मा खबर मा ओंख्रि जाखो गैला मानो बिदियाव खादैफोरा बा बिफायाबो बा लाबो आंसो लाबोदोंमोन खारदा गैला गैला ओमफ्राय गैला होना लाबा गैला आं जानांगौना गोमबोर सिं नार्जारि खोरोम लोगो जादों होनना बुंहरदों जोंहा सुस्मिता मोसाहारि हाय सिस्टार गुड आफ्टारनुन आब' मा ओंख्रि जाखो आब' लाइक डान थेंक इउ स' माच आब' लाइक होनायनि थाखाय रिना बसुमतारी दस्रा आइडिजों लाइक होनो फैगौ दे आं होनना बुंहरदों औ जागोन रिना बसुमतारी थेंक इउ खोरोम ब्लग मा ओंख्रि जाखो आनै होनदों जोंहा ओंख्रिया नाजों जोगोनार ओमफ्राय दाउ एवनायमोन आरोना जागोन होनना बुंदों ओमफ्राय नोंस्रा मा ओंख्रि जाखो आगैखो नै भागिन खोरोम सुसमिता मोसाहारि दालि लाब्रासो औ जोंहा दालि लाब्रा जाबोला नों सिनायो आरो खोरोमखौ मिथिनो लुगैदों नोंथांमोननि मा बिरादनो लोगो रिना बर' ब्लग लाइक दान होनना बुंदों थेंक इउ स' माच रिना बर' लाइक होनायनि थाखाय एन्ड मा खबर मा ओंख्रि जाखो रिना बसुमतारी सो जोंहा रिनानिया रिना बसुमतारीसो आरोना टाइटेला ओमफ्राय बर'आबो एक्सट्रा चेनेल दं नामा रिना बसुमतारीया सुवालाबानो नांबाय टरखौ ब्लां ब्लां खेंना गालांबाय
गाबोन कमेन्ट हरो गावबो थिग जानो होगोन रिना बर' गोमबोर सिं दानो सेकेन्ड आइडिजों बेग हरगोन आं फुदो होनना बुंहरदों जोंहा गोमबोर सिंखौहाय रिना बर'आ दानो सेकेन्ड आइडिजों बेग हरगोननो आरोना फुदो होनना बुंहरदों उदांस्रि ब्रह्म हाय आब' होनहरदों हाय उदांस्रि ब्रह्म आगै थेंक इउ स माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा खबर मा ओंख्रि जाखो आंनि अननायनि रिना बर' उदांस्रि बेक टु बेक होनना बुंहरदों जोंहा उदांस्रिखौ बेक टु बेक होनना बुंहरदों गैला नांबावगौबाबो गैला नै है नोंसा आब'निखौ गैला नै गैला गुंग्रायाव गारजा बाबादों गुंग्रायाव गारजा बाबु सेटा खोरोमब्लग गोमबोर सिं कमेन्ट हरबाय आं होनना बुंहरदों जोंहा खोरोमब्लगा इखौ गाना होना उदांस्रि ब्रह्म अके टिएन बर' होनना बुंहरदों जोंहा उदांस्रिया गारहर ना मा जानो उगाना हो फा लेथ्रा ना गथ'आ टिएन बर' दे होनना बुंहरदों जोंहा बुंग्रायाव गाराय खोरोमब्लग उदांस्रि कमेन्ट हरनानै दोन प्लिज होनना बुंहरदों जोंहा खोरोमा हगारजाबाबानो गामसादो खोरोमब्लग प्लिज फ्रेन्ड्स नोंसोरनि सापर्ट नांगौ आंनो प्लिज सापर्ट खालामना होदो दे जोंहा सापर्ट खालामना होदो खोरोमब्लगखौ जाजा सापर्ट गैया दावराव खालामनो हालै थां बाहेराव थांदो नोंसोर थां होजोबना हरगोन आं खिन्थु लावथि लानानै टिएन बर' खोरोम काम होनना बुंहरदों जोंहा टिएनआ खोरोम ब्लग लाइक खालामबाय आनै होनना बुंदों थेंक इउ स माच लाइक होनायनि थाखाय खोरोम फागिनसो नांसिगोन बावगारलायबाय दे आं खोरोमा अबेनिमोन लायो मा आं गायनाय जायो नङा नङा बेलेगसो इयो इरागनिसो लोगो बायदि मोनदां इरागनि नंगौ खोमा टिएन बर' काम होनना बुंहरदों जोंहा टिएनआ
दसे आंना नेटानो थांनानै होदोंमोन नालाय 68ल'सो चार्जआनो थाला आंना मा जाजोबखो बेटारिया ड्रेन जाबाय मबाइला ये मोबाइल नहीं होगा रे नई खरीदना पड़ेगा पर पैसे नहीं है कैसे खरीदूं डिसप्लेआबो थांथारसिगोन हेलौ डिएन फैफिनबाय जोंहा थांजोब्बाय रावबो गैला गरम मोनजोब्बाय आं हेलौ आगैमोन फैफिनदो हेलौ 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 बसुमतारी खोरोम बेग हरफिनदो भिडिअ प्ले रानिं होनना बुंहरदो जोंहा ना बसुमतारिया खोरोम आगैखौहाय खोरोम आगैया थांबायना थाङाखै प्लिज कमेन्ट खालामहरदो खोरोम टिएन उदांस्रि एन्ड गोम्बोर सिं थांजोब्बाय नामा प्लिज फैफिनदो रिटार्न कमेन्ट हरदो उदांस्रि ब्रह्म रिना बर' ब्लग अके होनना बुंहरदो रिना बर'आ रिना बसुमतारी उदांस्रि दानो थौदो होनना बुंहरदों जोंहा गोम्बोर सिं दानो बेग हरदो कमेन्ट हराखै आं सापर्टल' खालामहरदों होनना बुंहरदों जोंहा रिना बसुमतारिया रिना बसुमतारी गोम्बोर सिं 3 भिडिअ फुल वाच खालामदों आं होनना बुंहरदों जोंहा गोम्बोर सिंखौहाय गोम्बोर सिंआ थांदोंना थाङाखैब्ला प्लिज कमेन्ट हरदो फैफिनदो नोंथाङा जेरावखि थाया मानो गले गले नोंथांखौ खावलायहरनो जालायबाय इसोरा हेलौ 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 ada berantak salah
रावबो गैला उदांस्रि ब्रह्म थु कमेन्ट बो हरबाय आंबो खालामदो होनना बुंदों जोंहा उदांस्रि ब्रह्मआ गोमबार सिं नार्जारि बानाय आं रिना होनना बुंदों गोमबार सिंआ बानाय होनना बुंदों आं रिना आरो जालायबाय दै गोमबार सिं नार्जारि आनसापर्ट खालामबाय आंखौ सोरबा होनना बुंहरदों आनसापर्ट खालामबाय सोर खालामखो बेबा रावबो आनसापर्ट खालामाखै आंखौ हारसिं जालांफिनो मानोना खायसे भिडिअस नायालाबानो ओरैनो सापल'ड खालामना दोनो इयो आनसापर्ट जालांफिनो आरोना भिडिअसबो नायनांगौ नायखांनानैसो सापर्ट ओमफ्राय आरो चेक खालामबावनांगौ आरोना दंना गैमारा नायफिननांगौ नेक्स्ट बारावबो भिडिअखौ खेबसे नायफिनना होदो होमबानो इयो रेगुलार थाखासिगोन आरो माने खायसे खेबसे नायनायाव जाया एसके सोफा ऑफिशियल मैंने लाइक कर दिया हूँ दीदी थैंक यू सो मच एसके सोफा जी लाइक करने के लिए एंड थैंक यू सो मच मेरी लाइव स्ट्रीम में आने के लिए उदांस्रि ब्रह्म टिएनआ बेक खालामासै होनना बुंदों जोंहा टिएनआ बेक खालामासैनो जा टिएनआ थांबाय नामा थाङाखैब्ला प्लिज कमेन्ट हरदो टिएन बेक खालामहरदो जोंहा उदांस्रि ब्रह्मखौ एसके सोफा दीदी मुझे भी फ्रेंड बना लीजिए आप जी हाँ मैं आपको बना लूँगी आप पहले मेरे को फ्रेंड बनाकर कमेंट दीजिएगा और मैं थोड़ी बात आपको बैक करूँगी ठीक है और यहाँ जो लोग हैं इन लोगों को भी सपोर्ट कीजिए और आपको भी बैक करेंगे एसके सोफा ऑफिशियल और कैसे है दीदी आप मैं ठीक हूँ आप कैसे हो और आप कहाँ से हो सोफा जी mana coba di chat nama apa pakai ane gila ane MB gila subsidian और कल चाहिए ना बेचे Hello guys, थांजोब्बाय नामा? गोमबार सिं नार्जारि उदांस्रि सापर्ट आं सापर्ट हरफिन होनना बुंहरदों जोंहा गोमबार सिंआ उदांस्रिखौहाय
उदांस्रि ब्रह्म अके गोमबोर सिं होनना बुंहरो जोंहा उदांस्रिया। हेलौ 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 रावबो गैला थांजोब्बाय। इस दिल में क्या है धड़कन। जाबाय जेबोला जोहोलाव सारा जाबाय जेबोला जोहोलाव सारा। रिना बर' उदांस्रि सेकेन्ड आइडिजों फुल वाट्स खालामना लोगो जाबाय सेक होनना बुंहरदों जोंहा रिना बर'आ सेकेन्ड आइडिजोंहाय फुल वाट्स खालामनानै लोगो जाबायनो आरोना चेक खालामनो खोन्थाहरदों उदांस्रिखौहाय। रिना बर' सेकेन्ड नङा टु आइडि। सामब्राम आलु सामब्राम गैया।
रिना बर' खोरोम दङ ना होनना बुंदों जोंहा खोरोमा थांबायसो नामा खोरोम दङब्ला कमेन्ट खालामहर प्लिज खोरोम दंना गैला रावबो गैला सं खैथा जाखो 57 रावबो फैयाबा बायोना आंबो दोननोसैसो हेलौ रिना बर' दोननोसै खोमा ना रावबो गैला संफैथारला रावबो मार्टिन दं दोनथ'नोसै ना गोमबोरसिं नार्जारि 11था आनसापर्ट जाबायबा आंना 11था माबायदि जाखो 11था मानि आनसापर्ट नोंसोरो सापर्टखौ लोगो लोगो खालामो नालाय बेखौहाय एसे उनावहाय खालामब्लानो जायो कमेन्ट मोनब्लानो बेखौ उनाव खालामब्लानो जायो ओमफ्राय आरो भिडिअखौबो वाच खालामनांगौ वाच खालामनानैसो सापर्ट खालामनांगौ आरो सापर्टआवहाय साबस्क्राइब लिरनो नाङा लोगो जादोबा सापर्टफोर लिरबाबो जागोन रिना बर' ब्लग माथि रावबो कमेन्ट हरा औ रावबो कमेन्ट हरला इनिखायनोथ' आंबो बाबाय दोननोसैसो खोमा आरो मार्टिन थाव नंखादो दिनै गोमबोरसिं बेग हरदो होनना बुंहरदों जोंहा रिना बसुमतारी सरि बर'आ बेग खालामनो खोन्थाहरदों मोनसे खोथा हा नोंसोरबो जेनेबा नोंनिखौ जा सापर्ट खालामगोन बेबो नोंहानि भिडिअखौ नायनानै सापर्ट खालामनांगोन ओमफ्राय नोंबो इनिखौ भिडिअखौ नायनानै सापर्ट खालामनांगोन अब्लानिया नोंनियाव थिगै थागोन बैनियाबो थिगै थागोन भिडिअखौ वाच खालामनांगौ ओमफ्राय आरो नेक्स्ट दिनावबो चेक खालामफिनजायो जायखौ नोङो सापर्ट खालामदोंमोन बेनिखौ थांनानै खेबसे थाथारगोन बेयो नेक्स्ट बाराव सेकेन्ड बार नायफिनबा भिडिअफोरखौ गोमबोरसिं नार्जारि रिना बर' नाव थ्रिथा भिडिअ नायनानै सापर्ट होबाय आं होनना बुंदों जोंहा गोमबोरसिङा सापर्ट होबायनो गोमबोरसिङा रिना बर'निखौ मोनथाम थिथा नायनानै
दोननोसै दे आगैमोन गाबोन आं एसे टाइम गोबाव लाना फैसिगोन मारथिन दं आं फैगोन फैयासै फैबाय आं माबायावसो थाङो बेलेगावसो थांदोंमोन दसे ओरैनो मैयाबो फैयासै नालाय ओंखाय फैबाय गाज्रि मोननांला दोनथ'नोसै कमेन्ट हरलायनानै सापर्ट खालामो गम्बार सिं एनरिन थेंक इउ स' माच नोंसोरनिसिम